दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 1952 मायथाइयाव 14 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन। दिनै आङो बे गायसनजेननाय आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादखौ दिनैसिम बेसेबांबा बोसोर जाय बिथांमोना दैदेननानै लाबोबाय बिथांमोननो आङो साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना सोरगोआरि जाबाय बिथांमोननि खाथियावबो आं आरज गाबदों। बर' माहारिया दिनै मुलुगाव सिनाय जादोंब्ला बेवहाय बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव जिखिनि राव थुनलाइ जौगानाय जोंनि हारिमु जौगानायनि हाबाफारिफोर मावबोनाय जादों बेनि गेजेरजोंनो दिनै बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोनदों। बर' राव थुनलाइया दिनै बेसेबांबा जौगाबाय। बर' रावनि सायाव गोबां रिसार्च जाबाय, गोबां लेखा ओंखारबाय, गोबां डिक्सनारि ओंखारबाय, गोबां ग्रामार ओंखारबाय। दा बर' रावाबो गुबुन राव बायदि मोनसे जौगासार राव दिनै जानो हाबाय आरो बेजों लोगोसे गोलाव सम सोमावसारनायजों बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों जे दिनै बर' रावा 80 सिडुलावबो थिसनजाबाय। दा बे गासैखौबो लानानै बर' थुनलाइ आफादनो जोङो बयबो जोंनि साबायखरखौ होनांगोन। आङो दिनै बे जोनोम सानाव बेखौनो मिजिंथियो जे बर' थुनलाइ आफादा अरायसम बर' माहारियाव मोनसे गोख्रों आफाद हिसाबै थांनानै थाथों आरो जोंनि माहारिनि साफ्रोमबो सुबुङानो जोङो बर' फिसा हिसाबै बर' थुनलाइ आफादनि सायाव जोंनि मान होनाय जों सानफ्रोमबो थानांगोन, अनसायनाया सानफ्रोमबो थानांगोन आरो बर' थुनलाइ आफादनि फारसे जोंनि जि अनसायनाय बेखौ जों अरायसम लाखिनांगोन। फैगौ समाव बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों बर' राव थुनलाइया आरोबाव जौगागोन आं बेखौ मिजिंथियो। रावखौ बाहायनाया मोनसे सम लायो, बेखौ लासै लासै बेखौ बाहायनाया जागोन। नाथाय आसाम होनना बुङोब्ला माखासे हारिया बर' राव राया, बिसोरा बर' रावजों जेबो सोमोन्दो गैया। दा नंखायनो बिथांमोना बर' रावखौ आसामाव बाहायनांगौखौ बारा गोनांथिखौ साना। नाथाय जोंनि मानसिफ्रा जिहेतु सारा आसामावनो दङ बेखौ जेरैखि जाया बाहायहोनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो बिटिआरआवबो बा आगोलनि बिटिसि दानि बिटिआरआवबो जोङो बर' रावखौ इतिमध्य जोङो अर्डार होबाय जे जोंनि जिखिनि लेटार पेड बायदिसिना बेफोर बर' रावजों साफाय जासिगोन आरो जेसेबां बेवहाय बायदिसिना इस्टाब्लिशमेन्ट दङ, इनस्टिटिउसन दङ, बेवहायबो जाय जि रावावनो लिरा मानो बर' रावा थाथारनांगोन होननानै जोङो मोनसे पलिसि जोङो इतिमध्य सिङाव लादों आरो बेखौ जोङो मोगथाङाव महर होगोन।